लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे आंनि गोसो गोथारै बरायग्रोना लानाय जाबाय। आं नोंथांमोननो भिडिअ लाबोदों आरोना, मोनसे आपडेट बर'फोरनि, जों बर' हारिनि थाखाय मोनसे आपडेट। बे मानि थाखाय आपडेट? जों गोबां समावनो गोरोन्थि मावफ्लाङो आरोना, बेनि थाखाय जों बर' हारिफ्रा दाहालागिबो गोरोन्थि एबा मिस्टेक एबा गावनि ओरैजाय बुंगोन दाय एबा माखौ गावखौनो गाव दाय गैयि बायदि मोनना लायो आरोना। नाथाय गाव जे बुंदोंमोन बिनि बागै दायखौ लाया आरो गावआ गुबुनखौसो दाय फोनाङो। नाथाय बे दाया सोरनि, सोर मावमारदों बेखौ बिजिरनो जोंहा सम गैया नामा? जोंहा टाइम एबा सम, गोरों गोरा मानसिफोर दंना गैया? बे मोनसे सोंलु। नोंथांमोना जुदि गेदेर गोलाव बुजिनो रोंनायफोरानो बेफोर दायफोरखौ, गोरोन्थिफोरखौ मावो, अब्ला जोंफोरबायदिया बुजायनो थाङोब्लाबो सोरबाया बिदिनो बोराब जायो, हामा मोनो, गाज्रि मोनजायो, अनेक बुंजायो। नोंसोरलाय मा रोंगौ? बेबायदि आरो जि जादोला दाख्लै गोबां बिदिनो दाख्लैसो भिडिअ भाइरेल जानानै थांदों। मानसिफोरखौबो बुंला आङो, देखायलाबो। बेफोर बारा जालांगोन। नाथाय मानि सायाव जों गोबां बिदिनो गावखौनो गाव गोरोन्थि साना आरोना, गुबुनखौसो गोरोन्थि सानो। बिनि थाखाय नोंथांमोनखौ खावलायदों, नोंथांमोना मा बुंब्ला गोरोन्थिया आंनि जागोन बेखौ नोंथांमोना दाहालागि सुद्रायना लानांगौ आरो बारानिफ्राय बारा खालामलांनो आरोना। भिडिअआ एसेनोसै।